हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' दिनैनि भिडिअआ मा जागोन थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, जोङो दिनै माने फेमिलि जमानो चौकियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। जोंहा बिबनाङाथ' न'आव दंफैखायो, दा बिबनांनि हासबेन्ड जोंहा फंबाइया बेबो फैगोन आरो गुवाहाटीनि बाबाबो फैदों। दायो गारि गंनै थांगोन आरोना, ओमफ्राय जानाय लोंनाया न'आवनो संनानै लांखाजोबगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। दायो मा संनाय जायो, जों मा भिडिअ देखायलांनो हायो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लोगोसे नायलांबाय थादो आरोना। थ'थ' बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे रेडि दावदै रुदों, नै बिथिं ना एवदों, नै नायाबो। ओमफ्राय दिनै फुजाबो होदों आरोना जोंहा। ओमफ्राय गाजियाबो फुजाबो होखांबाय, दहाय होखांबाय, जेबो भिडिअ लानाय जायासै। ओमफ्राय नै एम्फौआ दाख्लैनि, ओमफ्राय जा गुवाहाटीनि बाबाबो फैबाय आरोना। नै दायो साहाबो लोंखांजोब्बाय, ओमफ्राय नैबाव पक'रि दंमोन, पक'रियाव सोबाय, पापरबो सोखांजोब्बाय, एवखांजोब्बाय आरोना। नानिया एवदोंमोन पापर आरिखौ। ओमफ्राय आंना एवलायबाय, ओमफ्राय आब'आ बायदों अमा बेदर संगासिनो दङ। दाउदैयाबो आलुजों मोनबाय। आरो खुलाफोरखौ एवनोसै फैगौ फारसेथिं ओंखामखौ जानना होनोसै दसे नाफोर खालामग्रोसै। एवगासिनो गोलाव। आयौ खानाब्रे दैयाबो रुखानानै लाखाबाय, जोंहा दाउदैबो लाखाबाय, नायाबो जागासिनो बरिया। पक'रि, माबानि पक'रि, बेयो थालिर मैखुननि पक'रि आरोना लोगोफोर, जा गोथाव जायो। बेखौबो दानोसै एवनानै लाखाबाय। ओमफ्राय पापरबो दंमोन, पापरबो एवनानै लाखाबाय। खान्थाल बेगर भाजा, बेखौबो सोखानोसै लादों। नाखौ होनोसै मैथायाव। गैलालै जाबाय दे। गोदौखानो हालायथारासैलै नाया। मैथाया मोनबाय, ना खर'आनो। ओंखामबो जानखानोसै, ओंखामा कुकारसेयानो थोगोन, दसे संखाबाय आरोना ओंखामखौबो। जाबाय, मोनजोब्बाय, दुगैनोसै मामिखौबो। आयौ ना खर'आ बेरदेरबाय। थांसै जोंहा, दायो मोनहैबा खोन्थाखासिगोन आरोना। जों दायो थांनोसै, मामियाबो उन्दुबायसै। ग्रिला मारि गेन्द्राया स्कुलनिफ्राय दासो फैदों, बेखौ नेनानै लेट जाबाय। आंनिखौसो गानबाय, सेन्देलाबो गानदो। आंनिखौनो हामो दे, गान। टाइमा दुइथा जाखाबाय आरोना लोगोफोर। गेन्द्रायानो स्कुला एसे लेट जादों आरोना, दिनै मिटिं जादोंमोन नालाय। ओमफ्राय बेखौ नेयैनो लेट जाबाय आरोना। जोङो 12 जनसो दं आरोना मानसिफोरा, गारिया गंनै आरोना। ओमफ्राय दायो थांग्रोनोसै, नायलांबाय थादो आरोना। मोनफैबाय, गेटआव मोनफैबाय। नै गारि सालायग्रा जोंहा चेन्ज जाबायना, ड्राइभारा जोंना। बाबायालाय बेनि बाबाया चौकि, आइ लाभ चौकि। हाबनोसै, गेटआ इयाव थाबोबाय, भिडिअ लानो थाखायसो आंहा गेटखौनो। मोनबाय जोङो, गेट पास लागायानो जोङो। दे नोंसो मोनफैगोन होनलाय। दलं बोरायखौ माबा बायनायखौ दैमा बारना फैफिनो दसे बारबारदों। दा दुगैनो मोनाबा जागोन। फैगोन आरो लादो मा जागोन नामा? आंहा स्टेन्डखौनो लाबोनो बावबाय। दायो मोनफैबाय आरोना लोगोफोरना चौकियाव। टाइमा 3थासो जाखाबायमोन आरोना, जों फैनायानो एसे लेट जाखादों नालाय। दायो नायनोसै लोगोफोर, मा भिडिअ लानो हायो, नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दायो चौकि मोनफैबाय नै लोगोफोर। जायगाफोरा एसे हाग्रा जादों आरोना, निउ इयारावसो स्रां जागोन आरोना बिसोरो लोगोफोर। अमा बेदर सावबाय नै, हाजोबदो।
बाबायाबो बाबाया गोजाव लांबाय बायखो फैदो थाङा माथो एफा गोथौआव सखिनि दैमा सखिनि गाहायावसो दंफैयो जोङो हाय लोगोफोर नै नै जायगाया हाजोआनो बैथिंसो थाबाय हाजोखौ नुहैना नुहैला जाखो मोनालायबाय नै ओंखाम जानाया जोंना मोनालायबाय नालाय थांसै जाखांबाय आयो गरमानो गैला सोबाय थादो सोग्राया साराया मानसि दंबावो थ' थांसैथ' थां बिजों थांफा नोङो गारिखौ लांफाखागोन नो गाखोहैथां लांफा नोंसोर गारियाव नोंसिनियाव दङ सिङावथ' गोलाव रायजोफोर आंहा स्टेपखौ माबाथाराखै आखाइ खान्दारा मोना सौला आंना सेन्देलानो बुलायबा गैलाहाय सिबो गैखाया बेदर मेजेम नै दालाङा नै बिदिमोन दा गोजौआ थाब फैबासो आराम गोसोबादि माबादि पस्ट लानो लाबाय था मन्दिर दङ सायाव मन्दिर दं मै दलांआव फट' लानो हाया मा खालामनो र' फैया जोंहा फट' लानानै थालांबाय नै आङो बेरायनायाव मोनजाखि दामोन फट'गा मोनबानो जाथारहाय बैयाव लाहैगोन अमाजों जाबाय ना जाबाय दाउदै जाबाय एम्फौ लाथा जाबाय ओमफ्राय जोंहा गालां जाबाय सिबाय लोगोफोरखौ होसोहैदोंमोन मालाय गारियाव फ्लिं थांजोब्बाय माखासे लोगोफोरा ओमफ्राय जोंहा फट' लानानै गैला गालां जाबाय आरो थाबायनो हायो जों एख' नङा जोंखौ गालांबाय ओमफ्राय जोङो दोखो खारबाय जोङो मेंजोब्बाय खेराबो गानलायबाय आं नै जंगलबारिनिखौ नै दैफोरा बिखा सिखा आलौजोब्बाय खारनाया दैफोरा खांख्राइ खिलिया बायबावो खोमा बुंनाङालै बरिया मोजां जायगाया थांग्रोनि र' बैसोरजों मोननै हारबाय आइ गोलैगोन आयु भगबान आयु खर' गिदिंजोब्बाय आं आयु दाहाथार दाहाथारलै गिन्द्रा थाङा मा खालामदों गोलैलाबायगोन दै गोलैलाबायगोन गोलैगोन थांनांला बैथिं बारा जादों अखाया बिदि नङामोन दाख्लै फाग्ला मानो हगारखो
ओरै नांगौ बिदाय होनसै सखिखौ थांसै जोंहा दुगैखांबाय बाय बाय सखि मालाबा फैफिनबावगोन दे नोंसो जाबाय 5:30 एसे थाबायबाय खानायासो जोब्बाय दुगैया सानदोंमोन आङो नोंखौल' फट' थिखोनानै थांदोंमोन आङो ओमफ्राय जोब्बाय बेयावनो जि पिकनिक जाफैयो मानसिफ्रा दा जायगाफोरानो बोरैबा हाग्रा जोब मोजां नङा आरोना दा हाग्रा देनां निउ इयारावसो साफा बानायसिगोन बेखौ निउ इयारावसो मेंबायलै ओंखामसो उखैफिनलायबाय आंहासो ओमफ्राय सुनु बे हागिसल'सो गैलाहाय जाला गरमा आरो गरम जाबाय जोंनो लास्ट जाबाय लास्ट फैदों लास्ट जाबाय जोंनो बारा सफैयाखै बिसोरो नानिमोना दाबो सफैयाखै नामा ना थांसै नामा थांसै होनलाय मोनलायलाय होनबाय मोनलायखायनो मा बियो lama-lama saya di joma बिसोरथ' बाबानि खियोब मोनायाव बिसोरथ' आइबावनो लाराल' थायो खोमा ना औ दामानि फैसावदोंनो बिनि खि गोजानानै बिनि खि गोजा गासिबो लुन्दावनो eh capsule lah kan buta apa aja bisa kamu pakai kok Jen pamit tinggal deh, apa ya udah aku mau main. Bapak kok bapak kok. Kalau main apa lagi, kemarin nak kaji dong apa mau hilang dulu. Ada di kami kaji dong apa ini. Bapak kok. Apa ini kalau lama? ओमफ्राय लोगोफोर जोंनाथ' बेरायबा जाथि खुरमानाव हाबलांग्रा नेमा दंखाथारो आरोना लोगोफोर माने थांनाय टाइमाव सोरनिबा न'आव लामा सोरनिबा न'नि लामाजों थांदोंबा हाबखाथारगोन आरोना खुरमाफोरनाव लोगोफोर ओरैनो मारै दं मारै गैया नायलांनो हाबखाथारो आरोना जोङो बे जायगाखौ मायबा होनदोंमोन बावबाय आङो ओमफ्राय दारागाव थांबाबो जों आबैमोननाव हाबबोखायो बालाबारियाव ओमफ्राय जों दा सकियाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ माबा गामि होनोमोन बावबायहाय आं लोगोफोर दायो नै बिसिनाव दसे हाबबाय आरोना जोङो मोनाबायबो लोगोफोर टाइमाबो स' नायलांबाय थादोलाय लोगोफोर दे सुनु नांलानोथ'
दे थादो एख' नङा दे एख' नङा दे साम'खौसो दै होनोसै नोंसा नोंसानि नानियालाय अबेथो ओइलाय माथो नै मामिया मामि दा কিমান মান টাইম লাগে সেইটো টাইমত পানী নাথাকে না सिनायानो बाव बेखौ थांखिथ' এতিয়া পাৰ কৰবা পাৰব না নাইবা টিভিया देरदो माने दा दलं बानायबाय थानाया बाइक ओमफ्राय लोगोफोरजों नै डाइरेक्ट बरमायाव थाङासै आरोना डाइरेक्ट जोंहानि गामियावनो आइमोनानाव ओंखाम संदों नामानो दायो बिसिनाव जमा आलासि जालांसै आरोना लोगोफोर दायो जोङो थांगासिनो आरोना नै लोगोफोरा ओमफ्राय आं भिडिअ लानो हानाय नंला ओरैबायदि मेंबाय आरोना लोगोफोर आयो बुंनांला आरोना फिसाजों फिसौजोंनो नै जोङो आइमोननाव फैनानै ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय दायो न'आव थांनो नागिरबाय नै माया उन्दुदोंमोन आरोना